मैं सोच रहा हूँ अगर मेरे पास 30 से थोड़ा कम हो तो शायद मैं बीजेपी का 25-30 एमएलए खरीद लूँ। आप बीजेपी का एमएलए खरीद लेंगे? जी, क्यों? पैसा तो एक ही है ना। आपको क्यों लगता है कि हम बिकाऊ हैं? वो भी बिकाऊ हैं। इलेक्शन पाइमानि उननि सिमी बुबाग्रानि काइसे स्टेटमेंट बेलानो चर्चाओ चलि दङ बुबाग्रा साव फाइने इलेक्शनो तिप्रा मथा पार्टीनि ते किसा मिसानि बागै 30 टा सीट कायाखे राजबारिनि कोनासासो फालैपानो बीजेपीनि एमएलए रंनो पाइना हान्ना फु बुबाग्रा तमनि बागै उ स्टेटमेंट रिखाना ते बहु खक सामानि बिसिंति तमनो साना नायमानि ते बिनि वानसुमु तमो फाइदि जिंदिने उ भिडियोनि बिसिंति शुक्रबे नायलेनाय आबुनि बागै भिडियोनो पाइथाक जरा नायदों इलेक्शन माने साजरो जरा खरकसा न्यूज रिपोर्टर बुबाग्रानो इंटरव्यू नाना थांफ्रु बुबाग्राव कक साका रिपोर्टर पयलाव बुबाग्रानो काहाम काहाम कमनो संग्राका बाहाय चलि दं तिनि ननु गय बेलेने स्रांजाखाय मातों बुबाग्रा साव फुंनि सिमना आं आनि बरक बाय आं कक सालाय दङ ते जतनो बुथ रिनानि फाइलेबाय जा बरक गोबां मानो जागा जागाव बुथ मेसिन नस्तरक हिने किसा बुथ रिलायना ले दङ हिने खनाव हाइपाना एकता दुइतानि बिसिङै 80% एबा बुथ रक लाय थांगाने हिने खाखायो हिने बुबाग्रा तेबसका नरमनि 20 से रिजर्व सीट आसुबाय नरम भाइके सरकार समान बुबाग्रा साव चिनि 20 रिजर्व सीट पानो जों 20 सालाय तेब गोबां सीटबो चिनि बरफ बसा जों खाखायो जों मेजॉरिटी फाइनाय ते जों सिमिना सरकार सना माननाय बुबाग्रा तेबसका नरम जदि अलायंस नानि नागा सबाय नाय बुबाग्रा साव जों अलायंस केबो बायनिया याबा आबुनि बागै जे चिनि डिमान्ड नो फुल मानि नानाय इन रिटेनो दिनाय जों बरंबानि अलायंस नाय बुबाग्रा न तेबसका नों इलेक्शन रिजल्ट ते वादावाना बुबाग्रा सावा आं इलेक्शन रिजल्ट ते कोनो वानाया मा त्रिपुरेश्वरनि आशीर्वाद बाय आनि जे कर्तव्य दं माने आनि जे खायदे दं माने आबरंना आं बोखाबायनो खायगा बुक सागा दंनाय ईश्वर ते जनगण यागसे बुबाग्रा साव नरम बन्दुखाना उ इलेक्शन रुलिंग पार्टी बाय फाइट खायमाना एकमात्र चिन्तिप्रा मथा सिमिना चिन्तिप्रा मथाना सिमिना बीजेपी रो किरि जागो आबुनि बागै जों कोनो वानाया रिपोर्टर बुबाग्रा न अमाहाय सोंते सोंते न उत्तर पूर्व भारत ते गोबां आमसाय रगबो अमाहाय नुजागो बीजेपी सरकार जदि साइजों फाइमियाके ब एमएलए रंनो पाइफानो सरकार सना खिबु अमाहाय नोंतां वानसो उ सोमुनि थेस्रा कक फिल्म मंगनो बुबाग्रा साना नांगा आं कानसुगै दङ राजबारिनि कोनासासो फालैपानो बीजेपीनि एमएलए रंनो पायानो हिने तामनि बागै बुबाग्राव कक मा साका हिंगाबा ताबुक जरा जों चिनि लाइ बुमा एबा चिनि लाइ थांजब जरानि पलिटिकल हिस्टोरी रखनफानो जों नाहारि नायखांखाय चिन बरंनि गोबां पलिटिकल लीडर रक बरं पयले गोबां मानो कट मुभमेंट दै जेंगो दफानि हामग्रानि कंनो तिसाव हाइफानो लाम कजारनो बरंनि उ डिमान्ड बंनि उ जबा बंनि जे आंदोलन हामा चयदांगो बाक्साबा रां पैसानि लुप फुनुगै पाइ जागो बाक्साबा सिक्रि कर खाजागै सिरिंगै थांगो आबो हाइकेना ताबुक जरा चिन बरंनि मानथाय तंथाय राइट्स नि बागै जे आंदोलन खरां कासाय फाइमानि आबरक जरा व बाक्साबा रांबाय पाइजाखा बाक्साबा सिक्रि कर खाइ सिंग्रुबै रिजाखा आबो हाइकेना चिन बरंनि जे जरा व जे आंदोलन कासाय फाइमानि आबरक आश्रब जागै रहका फियाबा बुबाग्रा साव ब कम्प्रोमाइज खाया केबाबाय रांबाय जुनो ताबुकते पाइनिया ताबुक जों जतन थांजा चिनि ग्रेटर टिप्रा लेन्डनि डिमान्ड चिन जे कन्स्टिट्यूशन सल्यूशन चिन जे मानथाय चिनि राइट्स आबो मानमानि सिगांनो केबोबाय फालजागै थांपायो गांगाय बते काहाम तंना नांला सिगां ब जनगण बे सब्राक जानाय आबोनि उला आंबाय ब बिचार खायजानाय बुबाग्रा एमएलए पाइने हिमानि ककनो खनावै एंकर सिंगा तंनि बगे ने एमएलए पाइने बुबाग्रा साव एमएलए जदि रांबाय पाइमानो हिंगांगाय तोनि बागे तिप्रा सानि एसटी एमएलए सिमनो पाइजांनानि तोमनि बागे जनरल एरिया नि एमएलए रखाय पाइजांनानि रांबाय पाइजागो हिंगांगाय बरंबो तो पाइजांना नांनाय ताबुसुक जरा चिन बरंनाखै चिकन फुनुंना बागे रांबाय पाइजागो रां लुप हिने बदनाम खलाय फाइगा फिया ताबुक अजरा तेक्रिका ताबुक ते जों कम्प्रोमाइज खाया चिन डिमान्ड कन्स्टिट्यूशन सल्यूशन मामान सिगां कुनो एमएलए जदि पाइजागै थांगो हिंगांगाय ब जनताबै सिगां सप्राक जानाय आबोनि उला आंबाय मानजागनाय बुबाग्रा सायखनारि बुबाग्रा काइसा जागा सामानि दङ बौ हानि बसारनि याफाव रां फाइनानि लामा अमाहाय खायरिनानि मुसुं जागो याफा रां ग्रिनि बागै हानि बसाराव हिसाब मानथायनि बागै मन्त्रि नेतानि उग्लगा थांगै याफा फेरना नांगो आर मन्त्रि नेताखाय बंनि दुर्बलता न सामुं फनांगै बरं इच्छा मतो तेबो बरंनो थुंगै दं बरंनि मानथाय बंनि इमोशन आबोबाय बुबाग्रा आबोनो मोथांना मुसुं जागो ताबुक तिप्रा सारकनि पाइजांनानि दिन पाइखा ताबुक तिप्रा सारक थानजांनानि दिन सबाइगा ताबुक तिप्रा सारक सिजाय फाइरगा ताबुक जोंते कम्प्रोमाइज खाया जिनि मानथाय मायासाक जों जबा नांगै न थानाय
soba mane andolon ni kok sawa Bubagra ni khaw omhai kuno wansung ba chongmung kreje lam hamyati khai bo politics khanyani u kokno bos hatai klaima khai u godi media ni kuchono encounter khanya bagai se bo kok ma sajiwo tamni bagai hinga basing India ni kwbangma state Telangana Meghalaya omhai kwbangma state roga BJP bini sarkar sajung phaimi ake bo kubuni party ni MLA rungno rangbai pai bo sarkar snam khibi mani pia baba Tipra wa omhai ngla tabuk Tipra sar thansang khai ni Bubagra sai khana dikya khaklayo tinino explanation na norungna simple kok bai khanya bujiri mangkhana hine te Bubagra ni wansumung te nahar mung rongno bo nongni buskango nachato rongmi tisai mangkhana hine norung jodi tinino chikonse explanation no chaja khang kangkai o video no like khadi te Bubagra ni wansumung te nahar mung rongno norung bahai ma tongjak tola comment khaisadi te o video no norung ni friend and family be share khanya ta